तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुमा आरो दुवारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुमाया दिनै थुंगेबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे दुवारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुमाया सानथामनि हाबाफारिजों दुवारकुसि बासिराम जोहोलाव गेलेग्रा फोथाराव दिनै जोबनानै थांबाय। लोगोसे जोबथा साननि हाबाफारि बायदियै 8 जानुवारि खालि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारिनि आफाद सामलायनायाव बे मेलाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे बोसोरनि भबेन नार्जी बान्थाखौ मोननो हानाय गुमै जांख्रावबि सुनिल बिथांनो मान बावो। आसामनिफ्राय भाषा गौरव बान्था मोननो हानाय लाइमोन लिरगिरि सानसुमा बर' आरो साबसिन सोलोंथायारि बान्था मोनगिरि मुस्लिमा रुपाली स्वर्गियारि बिथांमोनखौ बरायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै थरेन बर' बिथाङा फोरमायोदि गोबां बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना गावनि बर' बिजोङाव फरायहोआखै, अदेबानि बर' बिजोंखौ नागारनानै गुन गोनां सोलोंथाइ होनायनि मुङाव गुबुन गुबुन बिजोंनि फरायसालियाव फरायहोदों। बे मोनसे बर' बिजों फरायसालियाव फरायसा खमायलांनाय एबा लोरबां जालांनायनि गुबै जाहोन। बेनिखायनो गासै बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना बर' बिजोङाव फरायहोनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव बिटिसिनि एमसिएलए हेमन्त कुमार राभा, मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय बर', तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारि आरो गोबां ओनसोलनि रायजो राजा आरो समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। जोबथा हाबाफारि बायदियै दिनै हारिमु मोनाबिलि आयदायाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन भइस अफ बड'सनि देरहागिरि कपिल स्वर्गियारि आरो भेरगावनि मेथाइ रोजाबगिरि जुरि बर'आ बाहागो लाफैगोन। दिनै नैबे बासिराम जोहोलाव फैलाव फोथाराव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि आरो दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 10थि जथुमा जथाय खुंनाय बेवहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनहा मैयानिफ्राय बिथांमोनहा थान्दै मेल खुंनानै बे आफादखौबो सोलायबाय होनदों, आफादगिरिया थाफिनदों, बेनिफ्राय नेहाथारिखौ सोलायदों। जाय हक जोबोर मोजाङैनो जोबलांदों होननानै बिथांमोना बुंदों आरो जों सानो जे थांनाय 61थि बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुमा बिनि उनावहाय बिथांमोननि जिथुनाखि कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि जिथुनाखि माने गोख्रों नाजानायाव माने बे 67थि जथुमाया मोजाङै मोजां जानानै थांदों आरो भारतनि हादोरगिरिजों लोगोसे गोबां राजखान्थि दैदेनगिरि आरो शिक्षाबिद सोलोंथाइगिरि बेवहाय नुजाफैदोंमोन। दा जों सानो जे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोबां बिहोमा दङ आरो आं आसा लाखियो बिथांमोननि दैदेननायाव बर' राव थुनलाइ हारिमु जौगानाया दावगालांगोन आरो दिनै बेवहाय फैनानै आं जिथु नुदों बावहाय माने नबजित नार्जारिजों लोगोसे गोबां रिंगु दामसा बिथांमोनाबो बाहागो लादों आरो जोंहा अनेक मावनांगौ खामानि दङ। जे बर' थुनलाइ आफादा दिनै गोबां जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानो गोनां जादों। दिनै बिजों बर' बिजों फोथांनायनि मोनसे बिराद मोनसे चेलेन्जिं फैदों। जे जोङो फैगौ NEP जिथुनाखि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि बेजों जुजिनो थाखाय बर' थुनलाइ आफाद मिरुआनो जा बा जिल्लायानो जा बिथांमोननि मददजों जोङो माबोरै NEPनि बे गाइडलाइनखौ जोङो मोजाङै मावफुंसारनो हागोन आरो बेजों माबोरै जों खारफानो हागोन, मोगा मोगि जानो हागोन, बेनिबो मोनसे खोथा फैदों। आरो बर' बिजोङा दिनै गोबां जाहोननि थाखाय माने मोनसे आसाम गभर्नमेन्ट एबा भारत सरकारा PTR खालामनानै जितु 1:30 डाइस कड बानायनानै दिनै जोंहा गोबां माने फरायसा आंखाल नुजाथिनायाव बे स्कुलफ्रा मार्जा जानो हमदों आरो खायसे खायसे माने फरायसालिखौ बिथांमोनहा एमालगामेसन खालामदों। दा एमालगामेसन प्रसेसा जों बेवहाय जोंहाबा खहा जाया, खिन्थु जोंहा मैखोमै खहा जागोन जेला मार्जार। बे मार्जार जायोबा स्कुला बायनोबो हागौ।
आसाम सरकारखौ बुंदों गिबि मन्थ्रिखौ बुंदों जे जोंनो मोनसे टाइम 2 बोसोर जोंखौ रेहाय बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय 2 बोसोराव जोङो स्टुडेन्ट एनरलमेन्टखौ बारायहोनो नाजागोन बेनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मानिनानै 2 बोसोर जोंखौ रेहाय होदों आरो बे रेहायनि गेजेराव जोङो दा एवारनेस प्रग्राम लानानै जिल्ला एवारनेस प्रग्राम लानानै जोङो फरायसानि एनरलमेन्टखौ बारायनो थाखाय जोङो बुंगासिनो दङ आरो जिथु SMPC SMC दङ बिथांमोनहाबो बिबान दङ गाहाय फोरोंगिरिफ्राबो बिबान दङ रायजो राजाबो बिबान दङ गतिके बर' बिजोङाव जेराव सिंगेल टिचार दं जेरावनोखि सासेल' फोरोंगिरि दं जेरावनोखि 0 टिचार दं जेरावनोखि एखेबारे गोबां फरायसा नाथाय फोरोंगिरि बेखौ जोङो टेट पास जानाय टेट क्वालिफाइ जानाय बै केन्द्र बिजाथिफोरखौ बिथांखौ कन्ट्राक्टुवेल एपइन्टमेन्ट होनानै बा रेगुलार एपइन्टमेन्ट होनानै बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टखौ सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ बुंदों आरो लोगोसे जोङो बिटिआरनि चिफ बिथांजों जों गोथौवै सावरायनानै बेखौ माबोरै सुफुंनो हायो बे खोथाखौ जों सावरायगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा कलेजनि प्रभिन्सियेल इलेक्सननि खोथा सोलिनांगौ माने गं 20 फरायसालिमा भेन्सार जानानै दङ बे भेन्सार कलेजफोरखौ जोङो माने सरकारि खालामनो थाखाय दाबि दावास खालामदोंमोन आरो आसाम गभर्नमेन्टआ गं 10खौ माने बिथांमोनहा बाजेट लानानै थाबैनो बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामदों दा बे बिथिङाव जोङो बरायदों आरो जोङो माखासे जायफोरनिखि कलेजफोर क्राइटेरियाफोर गैया बेखौ क्राइटेरियाखौ बुक खालामनानै जोङो थाबैनो 6.3 जितु BTC सुक्तिनि क्लज दङ आरो ट्राइबेल एरियायाव क्वालिटि अफ एडुकेसन बेखौ फेहेरनो थाखाय बेनि सोलोंथाइनि मानदण्डखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो आसाम सरकारखौ खावलायदों जुदि पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट मथे प्रभिन्सियेलाइजेसना सरकारिकरण खालामनाया प्राइभेटकरण खालामनाया बन्द जानांगौ बिटिआर सुक्तिनि 6.3खौ लागु खालाम बिटिआर सुक्तिनि 6.3नि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि भेन्सार फरायसालिफोर दं फरायसालिमाफोर दङ बे भेन्सारफोरखौ 6.3 आरो बिटिआर एलेकानि बे ट्राइबेल क्वालिटि अफ एडुकेसनखौ नायनानै जाहाथे स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानै माने फरायसालिफोरखौ फरायसालिमाफोरखौ सरकारिकरण खालामो बेखौ जोङो सावरायदों आरो आसाम गभर्नमेन्टआ एसेयावनो माने गं 10 कलेजखौ भेन्सार कलेजखौ सरकारिकरण खालामनो थाखाय प्रसेसा फाइनाल जाबाय आरो बे थाबैनो जाफुंगोन जों आसा लाखिदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद BTC सरकार बिटिआर सरकार जोङो जयै हाइ लेभेल मोनसे मिटिं खालामबाय आसामनि गिबि मन्थ्रिजों बे थाबै जाफुंगोन आरो जोंहा खोथाया मोनसे दंबावो जे जोङो बर' रावा जिहेतु 90 फारियाव हाबनाय राव बे रावा आसामाव माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोनबाय दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ जों जुदि असमिया बायदि अफिस कासारियाव बा अन्यान्य माबायाव जुदि बाहायाब्ला माने जोंहा बिराद माने मोनसे खहा जानाय बायदि जों नुहुरो बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्टनि आरो बिफानारि जायफोरनिखि कनसार्न डिपार्टमेन्ट दं बिथांमोनखौ जों खावलायदों जे बर' रावखौबो माने इंलिश असमियाजों लोगोसे बर' रावखौबो बाहायनांगौ बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बेखौ बाहायनांगौ आरो जोंहा मोनसे माबा दङ साननाय दङ मोनसे जोङो भिजननि गेजेरजों खारगासिनो दं जोङो दानि ग्लबेलाइज मुगाजों इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय लार्निं एडुकेसन टिचिं बे ओंथि खारनो थाखाय जोङो थांनाय 67 जथुम्मायाव हादोरगिरिनि आखाइजों जों मोनसे एप्स ट्रेन्सलेसन एप्स गुगल्स एप्स बेखेवनाय जादों आरो बे इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोङो बर' रावखौ जोङो पार्लामेन्ट आरो आसाम एसेम्ब्लियाव सोरबा जुदि बर' लेंगुवेज मानसिफ्रा बर' रावारि MLA आ जुदि खोथा बुङोब्ला बे जाहाथे गुबुन गुबुन रावाव
ट्रान्सलेसन जानानै बुजिनो हायो बे मोनसे आरो जों हाबाफारि लादों जे लाइब्रेरि थारमाने गोदान जोलैफोरखौ जोङो लाइब्रेरिनि गेजेरजों मोनसे एडुकेसन होनायनि अनलाइन प्रसेसआव एडुकेसन होनायनि जोंहा मोनसे भिजन दं बर' थुनलाइ आफादा बेखौ मावगासिनो दङ आरो जोङो माल्टिलिंगुवेल डिक्सनारिखौबो आनन्दराम बरुवा आर्ट एन्ड कालचारनि गेजेरजों बेखौ मावफुंदों आरो जोङो हिन्दी डाइरेक्टरेट आरो सेन्ट्रेल इन्डियान बेनि गेजेरजों जोङो CIL-नि गेजेरजों जोङो इजि लार्निं बर' लेंगुवेज बेखौ खालामनो थाखाय गुबुन हारिया जाहाथे मिथियो जोङो लिंक लेंगुवेज खालामनो जोंहा मोनसे मिशन दं मोनसे साननाय दं गुबुन हारिया जाहाथे जोंनि रावखौ गोरलैयैनो फरायनानै लानो हायो आरो गोजोनथाव बाथ्रा जे बर' बिजोङाव गोबां हारिनि गथ'फ्रा एडमिसन लादों जेरै UN एकाडेमियाव लादों बा अदालगुरिनि बबेबा स्कुलाव लादों बेफोरनि थाखाय बे लिंक लेंगुवेज बानायनायाव हेफाजाब होगोन जों बेखौ आसा लाखिदों बेनि अनगाबो थुनलाइ आफादा जे जों मोनसे बे रावा जाहाथे गुबुन हारिनि मास्टारेज दानायाव मदद होयो मास्टारेज दानायाव मदद होयो आरो जायफोरनिखि फिसा फिसा गथ' माने हारि हारिसाफोर दङ बिथांमोननि रावखौबो जाहाथे डेभेलप खालामनो हायो आरो आसाम गभर्नमेन्टनि माखासे सोलोंथाइ खान्थि बेखौ जोङो अजद दैखांनानै बुंदों जे बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि जिथु खाबु बेखौ होनांगौ आरो दिनै माने इन्डिया गभर्नमेन्टआ बे गाहाय मन्थ्रिया आरो नखर मन्थ्रिया बिमा रावजोंनो माने मेडिकेल कलेज मेडिकेलाव इन्जिनियारिंआव आरो बायदिसिना बे माबायाव बिमा रावजोंनो लिरनो हानाय फरायनो हानाय होननाय खोथा दङ दिनै जुदि जोङो आसाम गभर्नमेन्टआ जुदि माने थाम थाखोनिफ्राय जुदि अंक आरो सानखान्थि आरो बिगियानाव जुदि इंराजियाव कम्पालसारि खालामना होयोबा होमबा बै उन्दै उन्दै गथ'फ्रा लेंगुवेज बार्डेन जायो बे लेंगुवेज बार्डेना जाहाथे थाया बेनिखायनो जों आसाम बेखौ माने राइट टु एडुकेसनाव आरो NEP-नि गाइडलाइन मथे बेखौ बोखानानै लानांगौ आरो मडेल स्कुल खालामनो नागिरदों बर' बिजोंनि मडेल स्कुल जोंनो नांगौ जों असमियाल' जों जानाय नङा बा इंलिसजों जानाय नङा मडेल स्कुलखौ थाबैनो माने बड'लेण्ड एलेका बेखिनिखौ जों दाबि खालामगासिनो आरो जोंहा अनेक मावनांगौ खामानि दङ बे मावनांगौ खामानिखौ जोङो फैगौ जिथुनाखि प्रतिनिधि पाटगावआव क'क्राझारनि पाटगाव जागोन बे थांनाय मेलाव जोङो गुवारै सावरायगोन आरो सावरायनानै मा थांखि लानाय जायो बेयावनो जोङो माबागोन रायजो राजानिफ्राय थान्दैफोरनिफ्राय जों